14 লাখ মেম্বাৰশ্বিপ থকা ইউপিপিএল দলে কোনোবা এফসু কোনোবা কিবা আমাৰ কোনো শুনিব লগা নাই। আগন্তুক 25 বছৰলৈ আমাৰ বিপিএফৰ লগত মিত্ৰতা নহয়। তো हेलो लोगोफोर फैलायबाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ नोंथांनि गेजेराव लानानै दिनै इउपिपिएलनि इएम राकेश ब्रह्म बिथाङा दिनै हारिनि सेन्टिमेन्ट बा हारिनि बागै साननो रोंनाय मानसि नंगौना नङा दिनै सासे इएम बेबायदि पदआव थालायलायनानै बिथांनि ओनसोलनि मानसिफ्रा जाय रायजो राजाफ्रा बिखौ भट होनानै देरहासार खालामदोंमोन दिनै बिथांमोना बिनि राव बिनि हारिनि बागै साननाय खौरां बाथ्राफोराव साननानै हमदांनो हादोंना हायाखै दिनै। तो बिथाङा दिनै एबसुनि सायाव माखासे बाथ्रा बुंदों आरो इउपिपिएल बिपिएफ गोरोबनायनि सायाव माखासे बाथ्रा बुंदों। स' बे लाजिथावना आरो सोंखारिथावना दि नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। बिनि सायावनो मुसलपुर एबसुनि माखासे दखरा एबसुनि दैदेनगिरिफ्रा ज' जानानै दिनै बिनि सायाव खौरांगिरिफोरनि गेजेराव प्रेस मिट खुंनो गोनां लाबोनो गोनां जादों आरोना बिथांनि बाथ्राफोरखौ आरजाथावै खोनासंथावै बाथ्राफोरखौ लानानैहाय। थ' भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो। आरो दिपेन बर' सारा दिनै हारिनि थाखाय मा खामानि मावलांदों आरो रेलवे कच फेक्टरि जायखौनोखि रेलवे मन्थ्रिया बिथाङा बे जानाय नङा बिनि सोलायै गुबुन मोनसे रेलवे फोसाबग्रा दाबाफोरखौ फोसाबग्रा बा बेबायदि माबा मोनसेसो जागोन होननानै खौरांगिरिफोरनि गेजेरजोंहाय साननैसो आगोलाव जों मोननो हादोंमोन आरोना खौरां बिजोङाव बा ससियेल मिडियायावहाय। नाथाय बिनि अनगायै दिनै रेलवे कच फेक्टरिया 300 बेसेबांबा क्ररनि जासिगोन बे सेंक्सन जाबाय होननानै दिपेन बर'आ बुंदों। बे बेसे सैथो जों उनाव मिथिलांसिगोन। स' भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो लोगोफोर। एबसुआ दिनै हारिनि थाखाय माबायदि खामानि मावदों आरो एबसुआव थानाय दैदेनगिरिफ्रा हारिनि थाखाय बेसे नांथाबनो गोनां जादों दिनै मोजां गाज्रिफोरखौ सैसोनानै भिडिअखौ नायलांब्लानो बुजिगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो बे समाव। বিপিএফ আৰু মিত্ৰতাৰ লগত আগামী 25 বছৰলৈ কেতিয়াও মিত্ৰতা নহয়। আজি মই এমাহ ধৰি সেইটোৱে কথা কৈ আহিছোঁ। এফসু এটা নিজাভাৱে এটা সংগঠন, এফসুৰ লগত ইউপিপিএলৰ কোনো লিংক নাই। 14 লাখ মেম্বাৰশ্বিপ থকা ইউপিপিএল দলে কোনোবা এফসু কোনোবা কিবা আমাৰ কোনো শুনিব লগা নাই। আগন্তুক 25 বছৰলৈ আমাৰ বিপিএফৰ লগত মিত্ৰতা নহয়। হাগ্ৰামা বুলি বস্তুটো আমি এটা জন্তু বুলিহে কৈছোঁ আগৰ পৰা, মানুহ বুলি আমি ধৰা নাই। তেখেতৰ জনগণে কেতিয়া থু পেলাই দিছে, তাৰ অৱস্থা খুব বেয়া। মদ খাই থাকে, দেহাৰ অৱস্থা বেয়া, মাথাৰ যোনটো শিৰ আছে চব ছিঙি গৈছে, একো নাজানে একো নাই, তেনেধৰণৰ এজন ব্যক্তি। জিৰ'টো নায়ে বুলি ক'লো, জিৰ' আৰু কথা জিৰ'টো নপৰে, এনেকুৱা ডট জিৰ'। खौरां नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। जों दिनै मुसलपुर समस्तिनि सिङाव गोग्लैनाय मोनबा आन्सलिक फारियै मुसलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद, दक्षिण बास्का दुलाराय बर' फरायसा आफाद, मेदा दुलाराय बर' फरायसा आफाद, बोरिमाखा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बरमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद जों जयै दिनैयो मिडियानि सिगाङाव नुजाथिफैनायनि गुबै जाहोनानो जाबाय जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बेजों लोगोसे मोन 16 बर'नि माहारियारि आफादा जयै फैबाय थानाय 2025 मायथाइनि जा बिटिसिनि इलेक्सन, बे इलेक्सननि थाखाय जोंहा जि मोननै हान्जा दं बिटिसिआव, पिएफ इउपिपिएल लोगोसे एबिपि खौबो बुंनांगोन जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जि आरो बेजों लोगोसे मोन 16 जि आफादफोर माहारियारि आफादफोर जि ज' जानायनि बाथ्रा सावरायबाय थानाय जादों। बे लेखायैनो साननैसो सिगाङाव बिटिआरनि मानगोनां सिएम प्रमद बर' बिथांजोंबो बे आयदानि सायाव सावरायनाय जाबाय। बिनि उनाव जोंहा मोनसे हान्जा बिपिएफ, बे हान्जाजोंबो सावरायनो थाखाय जोङो थियारि जाना दं आरो बिथांमोनाबो बिपिएफ हान्जानिफ्राय सावरायनायनि बाथ्राखौ मिडियानि गेजेरजों बुंबाय थादों। थिग बे समावनो दुखुनांथाव बाथ्राया बिसोरदि मैया जि सालबारियाव इउपिपिएल हान्जानि मोनसे राजखान्थियारि जि जथुमा, बे जथुमानि गेजेरजों बिथां मुसलपुर समस्तिनि एमसिएलए बा बिटिआरनि इएम बिथां राकेश ब्रह्म बिथाङा फंसे बाथ्राखौ बुंनायखौ जोङो दखरा आफादफोरा जोङो गनायना लानो हायाखै। बिथाङा बुंदों जि मोननै हान्जा बिपिएफ आरो इउपिपिएल, बे मोननै हान्जानि गेजेराव 25 बोसोरसिमहालागै जि गोरोबलायनो हाया, बे बाथ्राखौ बुंनाया थारैनो जोंनि थाखाय दुखुनांथाव। बेखौनो होनदों दुलाराय बर' फरायसा आफाद
सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंनायजों बे खामानिया जानाय नङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों ना बिथांनियाव माहारियारि बाद गैया नामा जे बिथाङा दि जों दुलाराय बर' फरायसा आफादा खौसे जानायनि जि बाथ्रा बुंबाय थादों बे बाथ्रायाव बिथाङा गनायना लानो हायाखै निस्सय बिथांनियाव माहारियारि बाद गैया होननानै जों सानदों जाहाथे बिथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थायो जों मोनबा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बिथांनिसिम खावलायहरनाय जाबाय 2020नि बर' सुक्तियाव जि खोथाफोरखौ लिरनाय जादोंमोन जे सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बड'फानि नामाव इन्दिरा गान्धी ट्राइबेल इउनिभार्सिटि भैरबकुन्द'आव बा बेयाव स्पर्ट्स एकाडेमि जानांगौ इउनिभार्सिटि जानांगौ अर्गेनिक इउनिभार्सिटि जानांगौ चिराङाव नेरिम्स जानांगौ रेलवे कच फेक्टरि दा बिनि गेजेराव बे 5 बोसोराव जोङो जुजि रेल कच फेक्टरिखौ 283 क्र'र 283 क्र'र जों सेंसन खालामनो हाबाय भारत सरकारनिफ्राय एबसुआ दाबि होग्रा बिटिआर सरकार आसाम सरकार भारत सरकारनि खामानिया जाबाय सरकारा सेंसन खालामनांगौ इनफ्रास्ट्राक्चार डेभेलप खालामनांगौ आरो इन्स्टिटिउसनखौ बानायनांगौ दा उदालगुरियाव स्पर्ट्स एकाडेमिनि थाखाय 153 क्र'र बेयावबो 1500 कोटि थाखानि पेकेजखौ होनाय जादों अर्गेनिक इउनिभार्सिटिनि थाखाय 40 कोटि थाखा होनाय जादों जों बेखौ मिथियो कारण भारत सरकारनि जे ट्राइपार्टाइट जइन्ट मनिटरिं कमिटि जे रिभिउ मिटिं बेयाव बे तथ्यफोरा भारत सरकारनियाव ओंखारदों दा जाय जेखि बुङा मानो जे बानायनो हायासै जायासै बेफोर बाथ्राया माने बुंनायाव जेसेबां गोरलै मावनायाव प्रपारलि डिपार्टमेन्टेल आसाम सरकार बिटिआर सरकार भारत सरकार लेन्ड एलटमेन्टआ जथेस्थ क्रिटिकेल साबजेक्ट कारण नांगौ बायदि लेन्डनि हानि रिक्वायरमेन्ट मोनाबा नों फैसा थाबाबो बाहायनो हाया दा बेखायनो लेन्ड एलटमेन्ट बेनि उनाव डिपिआर टेक्निकेल सेंसन बेनि थाखाय नोङो टेक्निकेल एक्सपार्ट बा नोङो माखासे जायफोर कनसालटेसन ग्रुप बिसोरखौ लानानै मडार्न टेक्न'लजि एप्लाइ खालामनानै इन्स्टिटिउसनखौ बानायनाय जायो आसाम सरकारा एप्रुभेल होगोन भारत सरकारनियाव थांगोन भारत सरकारनिफ्राय एप्रुभेल जानानैसो सेंसन जागोन दा बेखायनो इन्दिरा गान्धी ट्राइबेल इउनिभार्सिटिनि जि केम्पास दंमोन बेयो अमरकान्तक जि मादार अफ ट्राइबेल इउनिभार्सिटि बे लेभेलाव बियो डिसकासनाव दङ भारत सरकारनि लेभेलाव डिसकासनाव दङ बिनि थाखाय बाजेट हरनाय जादों जेला जानांगौ बियो जागोन 5 बोसोरा माने माखासे प्रजेक्टनि थाखाय साफिसियेन्ट आरो माखासे प्रजेक्टनि थाखाय सम नांबावगौ दा बेखायनो एबसुआ दाबि लांबाय थागोन आरो एबसुनि खामानिया जाबाय एकर्डआव लिरनाय मोनफ्रोमबो दफाखौ आखरे लेन्डिं खालामनांगौ मावहोनांगौ आरो बिनि थाखाय जों कमप्रमाइज खालामा रायजो राजा नोंथांमोना बयबो खोनाखाबाय राकेश ब्रह्म माबादि बुंदों दिनै बिपिएफ आरो इउपिपिएल 25 बोसोरहालागै गोरोबनो हानाय नङा दिनै गोरोबनायखौ बे लुगैया आरो बिनि खुगानि रावा माबायदि लेथ्रा मैला रायजो राजा नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ भिडिअखौ नायदोंब्ला बे समाव बेजों लोगोसे दिपेन बर'आ बुंदों रेलवे कच फेक्टरि 300 बेसेबांबा क्र'रनि बियो जाबाय सेंसन जाबाय मावफुंनो हासिगोन होननानै जों मावफुंनो सेंसन जादोंब्लाबो जों एप्रुभेल होननानै जों नुनो मोनाब्ला दिनै फोथायनो गोब्राब दिनै मानसिफोरखौ सोरबा एबसुनि लिडारानो जा सोरबा इउपिपिएलनि लिडारानो जा सोरबा बिपिएफनि लिडारानो जा ना जों फोथायनो हाया दिनैनि दिनाव जों नुबोगासिनो बोरै जाबोदों प्रमद बर'आ बुंदोंमोन माबा मोनसे फिसा एकर्डजों जोङो गोजोननाय गैया जोंहा होननानै दिनै मा लाबोखो बिटिआरआव मा गोहो दङ बिटिसिनि गोहोआवसो दिनै जिरायनानै दङ बिटिसिनि गोहोआव जिरायनानै दङ थांनाय एमपि इलेक्सनाव मा खालामदों दिपेन बर' बिथाङा दिनै बे समावहाय बुंदों खामानिखौ मावाब्ला जों कमप्रमाइज जाया बिटिआर एकर्डखौ जाफुंहोनो थाखाय कमप्रमाइज खालामनानै भट बिनानै होदोंमोन दिलीप शइकियानो एमपि जानो थाखाय बिजेपिनि एमपिखौ दैखोहरदोंमोन दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो एसे बोरैबा खोनायो आरोना फोथायनो हाया दिपेन बर'आनो जा प्रमद बर'आनो जा सोरबायानो जा ना फोथायनो गोब्राब दिनैनि बे समावहाय माबायदि रायजो राजाखौ थगायनानै दिनै दिलीप शइकिया गावनि खुगाजोंनो बुंबाय ट्राइबेल ब्लकआव नङाब्ला 6 सिड्युल बे मोनसेखौ बोखारनायनि राहाखौ जों लाथारगोन आरो बिटिसि बिटिआरआवबो गुबुन जायगानिफ्राय गुबुन नन ट्राइबेलफोराबो हाबायनानै थानो मोन्थायखौ जों होथारगोन बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ बुंदों खुगानि रावा माबायदि सिलिंलांदों बिसोर गावनो पात्ता गैया आरोना रायजो राजाखौ थगायनानै जे बेसेबां दिन देरहानानै जागोन बिसोर पात्ता गैया दैदेनगिरि जानानै दिनैनि दिनाव बिटिआर एकर्ड खालामनानै दिनै होसो दिल्लीयाव एकर्ड खालामग्रा मानसिफ्रा नङा एकर्ड खालामनायनि अनगायै गुबुनफ्रासो सावरायहैनांगासिनो दिनै बे समावहाय जोबोद लासिं सिं जादों आरोना आंनि बुंनाया
एसे बारा जादोंबा निमाहा खालामगोन नोंथांमोना नाथाय आं बुंनो साननायखौ आं दिनै बुंबाय आरोना थांनाय बाराव एमपि इलेक्सनाव भट बिनाय बादियैब्ला बिटिआरआव जेसेबां मावनो गोनां खामानि बियो बिजेपि सरकार गैयाबा जाफुंनाय नङा बेबायदि बाथ्राखौ बिपिन बर'आ गावनो बुंदोंमोन आरो बे हाबसननाय गामिफ्राबो जेब्ला सेन्ट्रेल सरकार बायगोन बिजेपि सरकारा गोमागोन अब्लानो जोबफिनगोन बिटिआर रेकर्डआबो जोबफिनगोन जोंनि नुना खोनानायाव बिपिन बर'नि बाथ्रा बादियैब्ला थ' लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आरोना सोरबा चेनेलाव गोदान फैदोंबा साबसक्राइब खालामगोन आरो नोंथांमोना मा सानदों आं बुंनाया मोजां जायाखै मोजां जादों कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायलायदो आरोना थ' एसेयावनो फोजोबबाय लोगोफोर बाय